दायो जोङो हाम्फेजों आंजों माने हाबा जाहैनो नागिरदों आरो ना हाबाखौथ' जाया ओंखामखौसो जागोन ओमफ्राय आं बिगुमै जागोन बैसोआव आंनि माने सोमोन्दोआ गेदेर नालाय बैसोआ उन्दैबाबो सोमोन्दोआ गेदेर ओमफ्राय हाम्फेनि बिमायंनि फिसालानि आरो हाम्फेजों आंजों दा थांनो नागिरदों अयथासार दुगिखा हाम्फे आयौ दुगियानो लाजाया दख'ना गोनांजों माबायदि नुदों लोगोफोर खोन्थाहरलाय बिबार ब्रेन्डनि दख'नानो बियो आब' फुजिनि बाह आब' फुजिनि कम्पानिनि दख'नाखौ गानदों आरो बियो हाम्फेया रिल्स बानायबावसिन नामालै आमुखिया गारि दोनदोंमोन आं गारि जों दा हाबायाव मोनफैबाय नै इथिं सेंग्राफोर दं नै इउटुबारसो बेबो मा इउटुबारमोनलाय फ्रिदम कालेक्सन नामा नै लाद' नङाबा मायो पावारबेंक हेफाजाबदों नोङो पावारबेंक लायाबानो जाया कारेन्ट थायाना हाबायाव मोनफैबाय जों नै खालि खालिथार माथो रावबो गैया नामा हाबाया नै साहा रानग्रा सिख्लाफ्रा दाबो जाजेनाखैनो आं मुरि जाथ'ला साल' लोंनोसै मुरि जाथ'ला बिहावा आंना सानजा जागोदों दा ना औ नोंसोरसो ओंखाम रानग्राया दे Freedom. Wah, siang-siang terbatas Hah? Gerotan aja kayak. Sabar nih mau nih serba. Lansa. Bang, jatuh. Ang jatuhlah. Jangan speak ada yang gerotan aja kayak. Gerotan. Deh. Oh. Mana lagi nunggu jaket? Dia lebih durhara orang dekelah. दाननो माबा होनो हागोन बहा होआ मानो होनांगौ गासिबो होदों नामा ओइ हाम्फेबो दं गोथाव हाबानि ओंखाम ओंख्रिबो गोथाव जाखायो लाजिथारदों आब'आ लाजिदों दे जाना हो गारना फैयाबा बे हाम्फे बुरिखौलाय बोरै नायबाय थाबावनांगौ जाखो सिख्लाफोर नायनांगोन ना एसे नोंसोर नै मोजां देरना फैथारदों माथो आदै ओंखाम लाबावदो मादैनि बाग जाखादोब्रा दे जाना हो औ मोजां जा लाजिबा खंख्ला जागोन उदैया खिन्थु औ जानायाव लाजिनाङानो दे संनायखौ नायनांग' र' संनायखौ नोंसोर मानो रानाखै हाब उखुन्दैया माथो उल्था सुबुबाय थाबाय बिलाथि ना अमा बेदर मा बिलाइ लाब्रा आलु मिक्सार हा मा लाजिदों नामा नोङो लाजिदों नैबे गोरान आरोना दै सोलों नोंसोरो दै गोरानसो राइस बियार नामा माइब्रानि लोंनांगौ लोंग्राखौलाय मा लाजिनांगौलाय आरो गोजा लोङोबा गोजाबो दं बर'आव कालसारानो बेनो बैसागु मागोआव बे गैयाबानो जाया उखुन्दैया थानो हालायै जाबायलै बे मा ना नाजों बिलाथि दालि जहल अमा बेदर माने जाहांथ'वाखै आरो ना नैथि आलासिफोरनो जाहोग्रोबाय आर'ज
आर'ज हानजा माने हाबा दानखांबाय नालाय बिसोरनो जाहोग्रोबाय दा नै बिराद मोजां जायगाया हाम्फेया मोननैसो रिल्स बानायखांबाय नै बैसागो एलबाम शुटिंनि थाखाय बिराद मोजां आरोना हाजो सेराव माने हाबाया दायो जाथ'वाखै नालाय ओमफ्राय ओंखाम आलासिफोरखौ जाहोग्रोदों जों जाथ'वाखै आरो दा दसे उनाव जागोन बिथिं बिखुनजो सानै दंफैयो नै फटक जाबाय लामायाव दे खारद' नोंस्राबो खारदो दे खारानो मालाय सेकेन्ड एक्ट्रेस हाम्फेया गोगोम खारबाय नै बेहाय अरुणाचल बर्डार नैबे हाजोआ बिराद बरिया नुदों दायो माने हाग्राखौ सावजोब्बायना नै शुटिं बानायनो थाखाय बिराद मोजां जागोन जायगाया बैसागो मिउजिक भिडिअनि थाखाय मोजां जागोन आरोना बेहाय भिडिअ बानायनो नै बिथिं सावजोब्बाय लांदां जाजोब्बाय नै हाजोआ बिराद समायना हाजो गुदियावसो हाबा जाफैदों जों दिनै हाम्फेजों आंजों हाम्फे बिमायंनि फिसालानि जाखावहैनोसै र' अमा बेदरजों माने आलासिफोरखौ बुजायग्रोबाय आरो आलासिफोरा दहायनो मोनफैग्रोदोंमोन नालाय बिदिनो हिन्जाव गोदान लागोनि आखाइ हमग्राफोरखौबो जाहोग्रोबाय बिनिफ्राय हाबा दानग्रा बिसोरखौबो जाहोग्रोबाय जों दा जानोसै न'नि जायो नालाय जोंहाथ' लास्टावबाबो सोलियो न'निया आलासिफोरखौ बुजायहरग्रोनांगौ जायोना दासो जिरायदों हौवा गोदाना हिन्जाव गोदान लागोनि नामा माबाफोराबो थांसै बिसिलार लाग्राफोरालाय ओंखाम जानो जिरायबाय जों दा फैनाय फैनाय मा ओंख्रि हा मा ओंख्रि ओमफ्राय बेदर मोनाखै बेदर होआखै नोंसिना जाया दं माथो बेदर आं जाग्रोसै आंना मोनफैग्रोबाय नै दालि मोनफैयाखै दालि दंना गैयाथाय मिथिला